लाइबेलेखना हामबाय जत प्रेस मीडिया और फाइ मानजाक फाइने रनो जों दिनै त्रिपुरा टीपीएफ कोअर्डिनेशन कमिटी नि बखाक्तै जों दिनै प्रतिटी ब्लक लेवल जों कमिटी खाइ दंगो अमाइकेनो थांनाय 14 तारिख सेप्टेम्बर जों साउथ डिस्ट्रिक्ट नि ब्लक लेवल जों कोअर्डिनेशन कमिटी खागा एवं 15 तारिख सेप्टेम्बर 2020 जों दलाई डिस्ट्रिक्ट नि कोअर्डिनेशन ब्लक लेवल कोअर्डिनेशन कमिटी खाका एवं दिनै 16 तारिख सेप्टेम्बर जों गोमती डिस्ट्रिक्ट नि अंडर जे ब्लक लेवल दंमानि ओ ब्लक लेवल जों दिनै कोअर्डिनेशन कमिटी खाइ दंगो अबाइकेनो जों ताकसु जरा टोटल 10टा ब्लक कमिटी कोअर्डिनेशन लेवल ब्लक लेवल कोअर्डिनेशन कमिटी खाजाखा एवं ताई बाद बाकी 18टा बाकी दंगो जों ताई 18टा बाकी खाना दंगो अबनो जों बुसकांगो खाना बाकी जों चाइ दंगो बोबो ब्लक कमिटी तिनि खा ताकसु जरा ब्लक कमिटी खाजाखा जिनि साउथ डिस्ट्रिक्ट नि अंडर हंगाके मनोबंकुल सिलासरी मनोबंकुल ओंखाय जिनि बुरातली बीरचंद्र नगर ओंखाय मिर्जा काथलिया ताई गुमुटी डिस्ट्रिक्ट नि अंडर किल्ला बागमा महारानी चेलागांग ओमपी ताई नतुन बाजार मालबासा ताई दलाई डिस्ट्रिक्ट नि अंडर रायमा बेली ताई गंगानगर गंडासरा तिनि के बोबो जगह खाजाक दं प्रग्राम तिनि जों जतन साइमान खाना तिनि 9 सेप्टेम्बर सिमि 9 सेप्टेम्बर ताई 2020 सालानो जों जत बाय जों जत साइमान खाना चिन त्रिपुरा दफानि तिनि बसंराव जों ताबो कायसा प्लेटफर्म जों फाइमा सफायखा ताबो चिनि त्रिपुरा म थाबाय ताई टीपीएफ म थांगिनाय के 9 सेप्टेम्बर जों कोअर्डिनेशन खालायखा डिस्ट्रिक्ट ने ताबो बने परे जों ताबो चिनि ताको खाइ थांखा ताबो चिनि जे बिसकन जे सवा तंगमानि अब जों डिस्ट्रिक्ट लेवल तो जों अलरेडी खाइपेका ताबो जों साइटावै तंगो बा चिनि सामुंबो तांग जों रमै तंगो आ सामुंबो तांग चिनि ब्लक लेवल नि कोअर्डिनेशन कमिटी खालायनानै ताबो चिनि ताको साइ थांखा जों जतन साइमान खाना चिनि अलरेडी 28 नोस जेता जों ब्लक लेवल तंगमानि अब अलरेडी 10 नोस जों थांपायका ताबो चिनि बिसकामा जों तंगो 18टा जे ब्लक कमिटी खानानि ताबो जों आं साथाय ते अनो कोइमं ताबो जों दाइते दवेनो तिनि स्पीड केनो सामसलै तंगो तिनि बोबो ब्लक कमिटी खाजाखाव जागोन बुं तिनि खाजामन खांगा ताक चिनि अमरपुर डिविजन गोमती डिस्ट्रिक्ट नंगय कायसा अमरपुर एरिया गो चिनि अमंग पूर्व दलमा एडिसी गो तिनि चिनि गोमती डिस्ट्रिक्ट नंगय काइब्रै ब्लक लेवल चिकु ऑर्डिनेंस कमिटी खाजाखा बोबो गोमती डिस्ट्रिक्ट नंगय ताबो चिनि खाजामन के चाइटा ब्लक लेवल किल्ला बागमा ताई महारानी चेलागांग ओमपी तैदो ताई नतन बाजार मालबासा आज चाइटा तिनि गोमती डिस्ट्रिक्ट उमैनाय ब्लक काइब्रै तिनि कोअर्डिनेशन कमिटी खाजाखा ताई अरन बिसां कोइमबं चिनि त्रिपुरा दफानि त्रिपुरा सारनो चिनि सामुं बेलेखन ताबक चाइतावजा चिनि हा 70 बा 71 बছর जों बेरमान नांगै तंगो ताई चिनि हा चिनि अर जों शासन क्षमता माय आंगै तंगो आबनो जों जतै साजाक ताबक चिनि बुबाग्रा बिसकाव आगक जाय ताई बने लगे चिनि हानि साजोंगै बेलायनो चिनि खा गोनां दफानो हामजानाय हानो तै चबा खायनाय आबो चिनि मेडाम पिके 2014 सिम आजै बे जों जतन साइमान खाना आबो नां ताबो निरम थानि चिन्ते प्र दफानि थाना आइसा मेसेज तिनि जे चिनि नाहार मंगनो चिनि चबानि नाहार मंगनो चिनि सामुन बोतार नाहारै जत चिनि बिसकानि चबागो जत फाइगै जोंनो चमै बाक्सा पाल याप्रे रनान बागे जतन त्रिपुरा साद दफारना आंगैबं आबो नोंथुं तिनि मेसेज जतन हामबाय ते चिनि त्रिपुरा दफा दाइतिनो यक्थं चिनि पिके मैडम ते बुबाग्रा आयोग लक्थं चिनि हा दाइतिनो किफिल मांस्थं जतन हामबाय जत लुकुरावनो साइमनो सारटिफ्रानो जे थांनाय 9 तारिख सेप्टेम्बर 2020 किल्ला फलो जे त्रिपुरा ताई टीपीएफ कोअर्डिनेशन कमिटी खामानि यागुलो ताकसु जरा 3टा डिस्ट्रिक्ट जे जों कोअर्डिनेशन कमिटी खालाय दङ ब्लक लेवल जत जागानो